फैसा जेब्लायबो ओंखारलां गोबाव ओंखारलाङो आथिङानो रायाखैना आखायानो थायाखै नोंहालाय नोंसोरखौ मावो दाङै जाहोबाय थानांगौ नामा माने क्लियार ओंखारनांगौ रावा खोनाबाय रावजों लोगोसे नोंसिनि एक्टिंआ ओंखारनांगौ जाबाय हाय लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि हारिमु इउटुब चेनेलनि गोदान मोनसे भिडिअआव जों दा थांगासिनो दङ जोंहा बिजनि आनसलिक एबसुनि 45 बोसोरसालिया जथुम्माया जोंनि बर'बाजाराव जागोन साननैनि हाबाफारिजों गाबोन 10 आरो 11 खालि दा आं बे जायगाफोरखौ देखायगोन नोंथांमोननो नायबानो जाबाय बेहाय दखान होगोन ओमफ्राय बैथिंजायबो ओरै हाबगोन नैबे बर'बाजार कलेज जोंहा गेवलां मेला 11 थारिखआव जागोन बिस्थिबार खालि बे गेवलां मेलायाव जोंहा बिराद गिदिर आलासिफोर फैगोन आरो सेन्ट्रेल एबसुनि मानगोनां आफादगिरि जोंहा दिपेन बर' सार आरो लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारमोन फैगोन लोगोसे गोबां गेदेर गोलाव सुबुं फैगोन आरो मोनाबिलियावबो जोंहा देंखोगिरिफोर फैगोन बिग्राय सार बुदां बलद आरो जोंनिनो बर'बाजारनि सिंगार भानुमति बंसियारि दा लोगोफोर आं जायगाखौ देखायगोन नोंथांमोना नायबानो जाबाय मा अबेथिं मा दङ बेहाय आलासि बरायग्रा जागोन खोमालै ओइथिं मेन गेट ओमफ्राय ओइथिं फेरफिला बरायहोगोन मेन स्टेजआ बैनो मेन गेटखौ नायनो आं र' बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 45थि बोसोरारि जथुम्मानि गाहाय हाबग्रा लामा मेन गेट बियो बेजोंनो रायजो राजाफोर आरो गासै आलासिफ्रा बेजों हाबगोन बेखौ साजायदों जोबोद मोजाङैनो बर'बाजार कलेजनिफ्राय नैबे सावगारियाव नुनाया जोंहा बिजेन मुसाहारि ओमफ्राय बै सासेया हिन्जावा सिन्नु मुसाहारिमोन नामाथाय आं मोजां मिथिया नाम टाइटेलखौ ओमफ्राय नैबे सासेखौ आं सिनाया आरो बेबायदि साजायदों लोगोफोर बेयो गुबै सायनासालि जोंहा थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि मुङाव बे सायनासालिखौ बानायदों ओमफ्राय दाबो कमप्लिट जाजोबाखै खामानिफ्रा आद्रा दंबावो मावबावनांगौ दं थांनो आं बै मेन स्टेजाव थांनि जोंहा बिजनि आनसलिक एबसुनि एनुवेल कनफारेन्सआव बोसोरफ्रोमबो जोंहा प्रमद बर' सारखौ लेंहरनाय जायो सिगांनिफ्रायनो आरो आं 2008-09 थांनो मोन्दों आरो आनसलिक एबसुनि माबायाव एनुवेल कनफारेन्सआव बेवहाय फ्राय प्रमद बर' सारखौ लेंहरनाय जायो दाबो लेंहरगोन बेखायनो मेला एसे फावसिनाय जादों प्रमद बर' सारनि सावगारि नैबे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आरो नैहाय दङ जोंहा एबसुनि प्रेसिडेन्ट मानाव गेदेर दिपेन बर' सार स्टेजआ एसे गिदिरालाय बेवहाय फिरफिला उराय होनाय जागोन बिजनि आनसलिक एबसुनि सिङाव थानाय दालाय आफादफोर इउनिट कमिटि एबसुफोरनि गासै फुलाखौ गेवलां मेलजों लोगोसे गाबोननि हाबाफारिनि बेयो गाहाय सायनासालि जोंहा मेन स्टेज पेन्डेल आरो बैयो जोंहा जिरायसालि बेवहाय जोंहा मोसागोन मुसुरगोन दामगोन देगोन खामानिखौ दासो मावगासिनो दङ गाबोननि समावबो माखासे मावगोन बेनिफ्राय गाबोन जोंहा 10 थारिखनिफ्राय जागायगोन आरो 11 थारिखआव गेवलां मेल जागोन गेवलां मेलावनो गोबां गेदेमा सुबुंफ्रा बाहागो लाफैगोन जोबोरैनो गोसो होनो गोनां खोथाया बेनोदि लोगोफोर जायफोर मेथाइ सिन्थाइ जागोन फास्टु बाहायगोन बेखौ बे खादायाव गारनांगौ बैथिंबो हाबग्रा जागोन आरो हाबग्रा लामा ओमफ्राय थिं जानाय लोंनाय भलन्टियारफोर थानाय बे थान्दैफोर थानाय जागोन बिथिं संनाय खावनाय लामा
बिथिंजाय ओंखाम जाहोनाय जागोन बेयो रमेश चन्द्र बसुमतारी जामुंसालि बेवहाय आलासि दुमलासि आरो जायफोर भलन्टियार थागोन थान्दैयाव बाहागो लागोन बिथांमोनखौ बेवहाय ओंखाम जाहोनाय जागोन लोगोफोर गाबोन जायफोर फैगोन बिथांमोना नायनो हागोन गासैखौबो लोगोफोर आरो समनिया गेवलां मेलावथ' जोंहा गोबां गेदेर गोलाव सुबुंफ्रा बाहागो लाफैगोन बेजों लोगोसे जोंहा फैबावगोन जोंहा मोसाखावरि दामनाय देनायजों लोगोसे मेथाइ खनगिरि बिग्राय बुदां बलद ओमफ्राय भानुमति बंसियारि आरो गोबां फैबावनो हागौ बे मेलाव लोगोफोर नोंथांमोना फैयोबा नैबे आदा बाजिमोन दखान होनायाव नोंथांमोना मेथाइ जानो हागोन आरो गोजोननाय लानो हागोन बेजों फै जोंहा नै बालिका स्कुल आरो नैबे बिए अफिस भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय लोगोफोर अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक होदो गोजोन्थों बाय